हेलो लोगोफोर दायो जोङो ओंखारलांनो नागिरदों ओमफ्राय गरमबाबो दख'ना गानबाय बेनो जाहैबाय हाबा जानायनि जिन्दगी गरमबाबो दख'ना गान दख'ना गानाबाथाय मिथुआ जाबाय थायो ओंखायनो दख'ना गानबाय आं गरमबाबो नङाबाथाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू मिठी नार्जारी यूट्यूब चैनल स लोगोफोर दायो जोङो ओंखारलांनो नागिरदों दखानावहाय मानोना जोंनो गेसनि स्टोव नांगौ जानानै दं आरो स्टोवआ एसे गाज्रि जाबाय बिनिखायनो जों दा बेखौनो नायनो थांनो नागिरदों संसार जाबाय नालाय बेफोरखौसो बायनांसिगौ आरो दानिया उपाय गैया ना मिथु सिगां माबा खेरा बायनो दख'ना बायनो माबा ड्रेस बायनो बिदि सिमां नुयोमोन आरो दाना बिदि नङा दाना माने संसार जानायनि बुस्थुफोरसो बायनो गोसो जायो आरो ना मा होनो फंबाय बेटा ओमफ्राय दख'ना गानबाय लोगोफोर मानोना मिथुआ दख'ना गानबा बिराद हेपि जायो माने गोसोआ बेना आरो दख'ना गानोबा ओमफ्राय आंहा गरमाव दख'ना गाननो हाया मोनो थेवबो जों बहा थांगोन दा बहा थांनाय जायो मिथिया ओंखारबासो मिथिगोन मिथुआ जेराव लाङो बेयावनो थांगोन आरो लोगोफोर फैबाय था ना बेटा बे थाङा बेखौ लांनाय माने सेस थाब ओंखार बांद्राय देलायनो नाङा मानो बांद्राय देलायबाय थादों निउ टि शार्ट ভাল লাগিছে মিঠু मोजां नुदों नायनो वाव समायदो दे डबल एक्सेल चल चल जल्दी चलो भाई क्या कर रही हो ये माने लेत्रा होनदों नै सेन्देलखौ गोरान सेन्देलसो आंनि खावरि नायनि सोलाय लेसो गैया दाम फैखाया र गुटु नायनि सोलाय ओइ दुष्ट दुष्ट एसे अरे मा गुदुं फैबाय थादो बिदिबा नै बिमाजों बिमाया होसोगौमोन चल बाय बाय दे मेथाइ लाबोगोन दे चकलेट ना गोदोर अके बाय बाय थांफानो लुगैदों आरोना बियो खिन्थु बेखौ लांनाय माने जोंना सेस बरबाद ना बाय बाय खोनालायो बाय बाय जों दायो थांगासिनो फैदो जों दा मायाव थांगोन मिथु दायो खैराबायाव थांबाबो जायोमोन खिन्थु जों थांगोन टंला सानदों आरो ना टंलायाव थांसै नामा ना खैराबायाव अके नो टंलायाव थांसै जों दा टंलानि मम'बो जाबोनसै ओमफ्राय माबा बायनांगौ बायहैनोसै मोनसेल' बुस्थु बायगोन आरो फैबाय था नोंथांमोनहा गेस सखाखौ साफा खालामा होननानै आंखौ रायहरसै नालाय सोरबा गोदान लायनोसै जोङो माबा मा होनो गेस सखाया बिराद फुना जाबाय नालाय आं साफा खालामबायबो दाखालि थिगसे साफा खालामबाय आं नोंथांमोनजों रायज्लायनानै साफा खालामनायनि उनाव थेवबो बारा जाला माने गोबाव जाथारबाय नालाय ना मिथु ओंखायनो जों दा सखाखौ गोदान लायनो थांसै लोगोफोर दायो जोङो टंला सफैबाय ओमफ्राय दखानखौबो नुहुरबाय एम बाजार खाथियाव ओमफ्राय आं सानदोंमोन आरो एम बाजार बा रिलायन्स ट्रेन्ड्सआव मोनगोन नामा होननानै खिन्थु मिथुआ होनबाय मोननाय नङा बेयावहायनो ओइ गाहायावहाय दखान मोनसे नुदों बेयाव थांनि जोङो ना मिथु खर' सर' साजोबनो खर' थिंथिंसो नुबाय आंखौ अ माय गड दख'ना गानबोबाय बिदिबाथाय चाल एलाय इयावनो दङ हा नै इयावनो दं गुवाहाटियाव थांबा लाबोगोन सानदोंमोन खिन्थु दोंनो दानो नांगौ जाबाय भाइटी नापाय ना এনেকে তিনটা চকা থকা নাই দেখাচোন বহুত বস্তু নাंगौ हाय संसार जानायाव आयौ लासै लासैनो बायजोबगोन र' हाय मिथु आब'आबो बिजावजालियाबो थायामोन नालाय बेबो माबायावसो थायोमोन मा होनो क्वार्टारावसो थायोमोन बेबो फैदोंसो 2 मास सिगांसो फैदों बेबो ओंखायनो बिदि सामानफोर बेबो बायनायानो जायाखै आरो दा जों लासै लासैनो बिदिनो बायलांसिगोन आरो ना मिथु नायनोसै হা নহয় ষ্টভ লাগে গেছৰ ষ্টভ গ্লাছৰ মই নাজানো নহয় গ্লাছৰ থাকে না কি থাকে
লোহাৰ থাকে গ্লাছৰ থাকে আরে গ্যাস স্টপ চৌকা লাগে চৌকা ষ্টপ কথাই নুবুজে ন এই খাপ ৰব বা এইটো ইমান দাম 5395 এটা প্রেসিডেন্ট লেখা है কি এইটো কেনেকুৱা ইমান ডাঙৰ 3 বার্নার সবাই দিয়া 3 বার্নার ন দেখুন চাও ওই নে দোসেন থাঙ্গে র 2 বার্নার ললে আপনার বাজাজ হবে 2 3 বার্নার বার্নার বাবা নঙ্গ লিসান মানে হলাংবা দে লিসান মানে হেতু আকো কেনেকুৱা এটো সাইডৰ একো নাই নেকি আছে আছে সব আছে ইয়াতে আছে এইটো আছে এইবিলাক আছে ন ইয়াতে আছে এই मोननै खौ लानो ना मोनथाम खौ लानो माथो इ दामा बांद्रायथार কেমান দিব অরবিটো এটো আপনার ले মানে তোমার আছে 1395 मोनथाम बार्नारखौ लानो सानदोंमोन लोगोफोरनो दामखौ बांद्रायबाय जोंहा बिदि बाजेटनि हाया दा जोङो एसे माबायाव लानोसै खोमा 2 बार्नारखौनो लागोन दे एरनो लिंना थानायसो रां ए दे लानोसै मोनसे इखौबो लानि दाबा बुथ्रा जाबाय लोगोफोर जों फाइनाल खालामबाय 2 बार्नारखौ 3 बार्नारखौ लाथ'वाखै ओमफ्राय माने एसे गिदिरद्रायबो जोंना किचेनाबो जाथ'वाखै दा ओमफ्राय बिदि एसे खस्थ'बो ओंखायनो 2 बार्नारखौनो लाबाय आरो जोङो ना बाजाज फाइनान्स रिपेयर हो वारंटी वाले बाजाजनिखौ लाबाय से है तो लानो नागिरदों फिसाद्राय एटु दियक एटु डाঙर रिजेक्टটো নাই ন সব ঠিক আছে দে হ'ব দে আঙ্কল দে দে 515 হেই আপুনি বহুত বেছি বেছি কৈ আছে দেই দুখীয়া মানুহবোৰক ইমান দাম কলে কেনেকৈ হ'ব বাইজাৰ কি না মিঠু এই ভাইটি গাড়ীত লাবাय दे लानांगौआ जोब्बाय दा ओमफ्राय दा जों मम' जानोसै मम' गारियाव थिखोनो थिनदों ভালকে থবি হা গ্লাসটো কাপটো ভালকে থবি लोगोफोर फाइनाली लाबायहाय जोंना जाबाय खामानियाबो बेखौनो लानो फैखादोंमोन नालाय जोङो ओमफ्राय खैदामोन आरो बुस्थु बिराद लाबावनो दङ नाथाय दा लानो हाथ'ला जों लासै लासैसो लालांजोबसिगोन आरो ओमफ्राय दा मम' बे लामानि बेखौ अफ खालामथ'लाय है दा बै लामानि दाखालि जों शुटिंआव थांबा जालांदोंमोन ना हरावहाय बे मम'खौ जाहैनोसै बिराद टेस्टिमोन आरो बेखौनो गारियाव जों जालांनोसै दा ना मिथु जानो फैनाय मम'आ दिनै गैया दा मा खालामगोन नंदिनियावबो भर्ति लोगोफोर जोङो नंदिनियाव जाला सानदोंमोन आरो बै बाहेरानि मम'खौ जानो थांदोंमोन खिन्थु बन्द' नालाय नंदिनियावनो जानोसै जोङो जामार थांसै आरो कमेन्टआव हरनायजों रियेलाव जानानै माबायदि मोनो जा टेस्टिमार ना मा जानाय ओं जोंनि मम' जानो फैदों आंबो जाखांबाय ए ओमफ्राय जायगा दंना गैयाबा दङ आयौ फटकनो लबनायो बिनानाव सासे लोगो मोनबाय सिनायदों आरोखि ना आंखौहाय नै आवगायाव गारना थांबाय आंखौ मिथिबाय बिराद गाज्रि बबेबा थांनाय फैदोंमोन बुस्थु खैरामोन बायनो फैदोंमोन दे एसेयासो खामानि होगोन ना होजोबा मोजां फैदों दे आरो नै मादैमोनखौबो लोगो मोनबाय नंदिनियाव साहा लोंगोन लानोसै गाइखेर साहा ओमफ्राय नोंसिना जोंनोसो लाबोग्रोबाय माथो एसे होग्रोदो दे आदै जाग्रोदो न अरजे एसे हरग्रोदो दे मिथु इसोर नेबायना दहायनिफ्रायनो जों जागोन दे जों साहाखौ लोंग्रो नोंना बे आंना नैबे बेहाय जोंना ममा माबायदि टेस्टि नामा जानानै दाबो नायफिनदो जोंखौ
Say. Akai tu sayang sama semustang badan lagi yang. Amber betul. Tasty matho. Bukan harus itu. Begulan ba? Bukan ya. Wow, Nandini, Tongla Nandini, tasty mat. Tasty tar. Bukan. Last day ya. Di mana tu nak tinggi berbayang? Orang ni tidak mendokur ini lagi. Hah? Di mana tu nak gerun nak kerja, musun baik. Kangbai moनसे आरो नै आनार फ्रुट जुस लाबावबाय आरो लोंलांबावनोसै नामा टेस्टी मात आनन्दनि ना किन्तु गरमहाय सैज्य हाया मोनाबाय थांनोसै अ ओमफ्राय जोङो मोनसे बुस्थु लानो नागिरबावदों मोनसे बुस्थु बावदों आरोखि साराय लानो दं साराय लायनो दं जों दा आरो साराय नायनोसै जोङो नै मिटापान जानो बिबाय दोखराय जाबायसो मिठुजों गावहा जाया नालाय आंनोबो जानो होआ मा जाबावगोन बाब्रे जेबो जायै होआलाबाबो बिराद जारला मिटापान बिदैनि रायजासो दा जारलायासो गैया थुङै जायनाव गेस स्टप लादोंमोन बेनावनो फैफिननांबाय साराय नायनो आरो जों फ्राबो संनाय इदियाव थावनाय मोनाहां बेदरफोरखौ लाबालाय लानो हायो इदिखौबो मोनसेसो बे ग्लासनि जानांगौ हा ग्लासनि जानांगौ इदिखौबो मोनसेसो लानो हायो दे ए नर्मेलखौ मोनाबा इदिखौनो लानोसै मोनसे ना नर्मेल केराही নাই যদি উপায় নাই এটোৱে লৈ যাওঁ কতো নাপাম নেকি টংলাত হা নাজানা তুমি হা बेखौनो लानोसै उनाव लाफिननो हागोन ना मोनसे लानोसै मोनसे संनो रोङा रोङो रोंनायालाय एथ' ग्लासाव नापाय नेকি ना दे रोङो दे जोङो मानसियानो गैखाया एसे एसे संनो इखौनो मोनसे लानो मोखां नुलायबायनाय गावखौनो गाव एथ' ग्लासाव नापाय हे नाङा देसुन देखासुन ग्लास এই গ্লাছৰ নালাগে এটোৱে ল নুবাই থাকে এটোৱে ল এটো ভাল লাগিছে মোৰ এই গ্লাছনিকো ৰিক্স লানো হায়া না মানে বাইলা বাইবা বুৰিবা না পায়া অ দে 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 নে কিন্তু স্টাইলखौ ইखौ मोजां मोनो অলপ ডাঙৰ লাগছিল না এটো মালটো ফুল হ'ল ইয়াতি ডাঙৰ ইমান মান দি ইমান মান নিটো ইয়াৰ বহুত ডাঙৰ এটো না এটো হৈ যাব তো মিঠু অ আৰামছে মানে এইটো চাই বহুত ডাঙৰ কোন আনছন এই এটো নালাগে ইমান ডাঙৰ কি কৰি দে প্ৰাইস কেমান ইয়াৰ চাও মিঠু মই লে নাইনি बेखौ आं बरगोन नायनि अ इयाव जों साब्रैनि आरामसे इमारजेन्सि बेदरारि संनो जों नर्मेलखौ लाबावखागोन ना हा ओंखायनो आं नर्मेल केराही नायनो नागिरदोंमोन आरो नङा इखौ लानो लुगैबाय दा इखौ लानोसै दे दादा कमाय दे আমি ইমান বস্তু লৈছো হেতু কমাই দিব এটো আৰু এটো কিমান আৰু এটো ইখো 1500 মানি হন্দों आरो बिखौ 1600 बेखौ लानो मिठु इखौ लानो ना इखौ लानो नायबाय थानो हागोन दे जागोन दे अमा बेदर संनो मोजां जागोन दे आपनारफ्रा इमान बस्तु लैसो মই आंकोल दायो जोंनो मा बुस्थु नांगौ जों लाजोबबाय ओमफ्राय आरो गोबां बुस्थु नांबावगौ बेखौथ' उनफोरा लासै लासिगोन ओमफ्राय दायो जों न'आव थांफिननोसै ओमफ्राय दा जों ससेनिफ्राय ना लानानै थांसै आब'आ ना लाबोफानो होदों नालाय दा ओंख्रि दिनै जानो थाखाय ओमफ्राय आं ब्लगखौ एसेबांनो फोलावबाय थाला लोगोफोर ओमफ्राय बे ब्लगखौ एसेबां दोनथ'नोसै नोंथांमोनजों आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन ना मा बुङो मिठु यस स' बाय बाय